Jai बर' Harini! Jai! Jai बर' Harini! Jai! Ada bikin nama? बर' माहारिनि थाखाय दिनैनि साना आरोबाव मोनसे गोदान गोग्गो सान महरै थालांसिगोन। साननैनि हाबाफारि लानानै 15 आरो 16 नभेम्बर गोदान दिल्लीयावहाय बड'लेण्ड महोत्सव मुङै दिनैहाय मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद आरो दिनैहाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा दिल्ली बे मोनब्रै आफादा ज' जानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे अर्गेनाइजिं कमिटि हिसाबै आङो चेयारमेन हिसाबै खामानि मावदों। बे बुब्लियावहाय आङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आं बावो। बेयो गिबि खेबनि थाखाय खुंनाय आरो बे हाबाफारियाव जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बे जोंनि बर' माहारिनि थाखाय बेसेबा गेदेर मोनसे जाफुंसारनाय आरो भारत हादर बायदि मोनसे गणतान्त्रिक मोनसे देशनि गाहाय मन्त्रिया जोंनि बे उत्सवआव बाहागो लानाया जों सानो बे जोंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा आरो बिथांनि जि बाहागो लानाय बेयो जोंखौ जथेस्थ' जोंनि हारि दानाय राव हारिमु थुनलाइ जौगासारनायनि खामानि मावनायाव जोंखौ थुलुंगा होगोन आरो फैबाय थानाय समाव बे मोनसे जारिमिनारि महरै दिनै जोंनि जारिमिनाव गायसनजालांसिगोन। नोंथाङा बे दिल्लीयाव जानाय बड'लेण्ड महोत्सवनि सिथ्लानिफ्राय जोंनि हारिमु थुनलाइ आरो जि सिमां बर' माहारिनि बेयो इसे दावगागोन होनना सानोना? आंनो 1 मिनिटनि गेजेराव नोंथाङा फिननाय होनांगौ। नंगौ, बे दिनै दिल्लीयाव सेथि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जे मददजों बड'लेण्ड फेस्टिभेल बड'लेण्ड महा उत्सव बेखौ खुंनाय जागासिनो दङ। मैया भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लालांबाय आरो बे बाहागो लानायजों जोङो हमदांनो हायो आरो मिथिनो हादों जे जोंनि बर' राव थुनलाइ हारिमु आरो सोलोंथाइ आरो जोंनि बर'नि जे गेरेमसा हारि दानायनि सिमां बे सिमाङा बड'फानि सानथौआरि सानस्रिया बे हाबाफारिनि गेजेरजों जों मुलुग दरबाराव एसेब्लाबो आगानसेब्लाबो जोङो मुलुग दरबाराव जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जोङो खिथानो हादों आरो जोंनि समायना रमायना राव थुनलाइ हारिमुखौ जोङो जौगाहोनायाव बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मुलुगनि सुबुं माहारिनो जोङो दिन्थिनो हादों। गुलाय गुजायथ' गैया, जेनेबा मानसिफ्रा साननो हागौ खिन्थु बिदि नङा। रायजोफोर जों खौसेयैनो दङ, जोङो बर' नालाय बर'यैनो दङ। थ' सोरबा हारसा बांगाल जंगालनि खोथा गैया। रायजोफोर नोंथांमोना जेबो साननाङा, जों ओरैबायदि गाजा गोमजायै दंफैयो। जों 550 जन मोसाग्रा दामग्रा देग्रा जों लानानै फैदोङो। दा जोङो नैबेहाय दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्ड'र स्टेडियाम साइ बेवहाय जोङो बड'लेण्ड महोत्सवखौ जोङो जेरै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद, लोगोसे दिल्लीनि गान्धी साहित्य सभा जयै अर्गेनाइज खालामदों। लोगोसे बिटिआर सरकारा बेखौ मदद होदों। दा बेवहाय गासै 4000 बा 5000 बेनि गेजेराव जोंनि बर' रायजो राजाफोर फैगोन। दा आरो दिनैहाय बेलासिनि 6-6:30 बे समाव जोंहा इन्डियानि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साराबो नुजाफैगोन। दा बेखायनो दा बेहाय बिराद क्राउड जानानै दं आरोखि जोंनि बर' रायजो राजाफ्रा, दैदेनगिरि बिथांमोनहा। दा लोगोसे जोंबो बरायगोन। गासैहाय जों फैदों बर'फ्रा खमैबो 150 जन, लोगोसे गुबुन हारि दं, सावथाल, नेपाल, बाङालि, ओमफ्राय बिहु, एसामिस आरो झुमुर, बेफोरबायदि गोबां दं आरोखि। राभाबो दं, गार'बो दं। दा जों गासै मथा मथि 250 जन दं आरोखि। ओमफ्राय सिंगारफोर दं, मोजां मोजां ओरैनो आर्टिस्टफोर, लोगोसे जोंनि फिल्मनि ग्लेमार बिथांमोन दं आरोखि। दा नुलायनानै जोबोद गोजोनबाय। दा बेवहाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनैहाय नैबे फ्लेग हस्टिं जादों, बेवहाय खमैबाबो 3-4 हाजार जनसो मानसिया जमा जादों आरोखि। दा जों दा प्रेक्टिस खालामनो ओंखारबाय हल सिङाव, जों मोसागोन आरो बरायगोन आरोखि सारखौबो। दा जोबोद मोजां मोनदों आरोखि। बेनि गेजेरजों बर'नि हारिमुवा गेवलांसारगोन, बुहुमाव मिन्थिगोन आरो मिडियानि गेजेरजों
बे मोजां गोसारगोन होननानै मिजिंथिदों आरो बर'नि कालचार राव थुनलाइ हारिमु आरो खौसेथि जौगानाय अनलायनाय बेफोर गोजोर जागोन होननानै आसा खालामनो हायो। ओंखाम जाग्रायाव ओंखाम जादों जोङो जाय बिथांमोना मोनजायाखै आर्टिस्टफोराबो बेहाय जानो हानायनि सुबिदा मेरला साংবাদিক नेशनेल टिभिनि आसामनिफ्रायबो फैदों मेरला साংবাদিक आं सासे लिडार नागिरगासिनो दङ आं लिडारखौ मोनबाय बिथाङा एसे बुंगोन सार बड'लेण्ड महोत्सबनि सोमोन्दै 1 मिनिटनि गेजेराव माबाफोर बिबुंथि गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गासैबो बिबानगिरिफोर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारजों लोगोसे बिथांनि बिबानगिरिफोर आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै डेलिगेट बिथांमोनखौ बे दिल्ली भारतनि राजधानी बिनि बिखायाव साननैनि हाबाफारिखौ लानानै खुंनो लानाय जे बड'लेण्ड महोत्सब बे महोत्सबआव आं गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे बरायनाय जासिदों। बे महोत्सबनि गेजेरजों जोंनि बर' हारिया आरोबाव गेरेमसा बर' माहारि जानो थांनायाव मदद खालामगोन। गुबुन गुबुन हादोर गुबुन गुबुन थावनिनि सुबुंफोरा आसामाव जे बर' हारि सोदोमस्रि गोनां गेरेमसा बर' हारि दं बे जिनिसखौ मोनथिगोन। बेनिखायनो बे महोत्सबआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेयाव जायफोर बाहागो लाफैबाय आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायजों साबायखर जासिदों।